বনচৈৰি আকৌ ইউপিপিলৈ যাত্ৰা কেনেকুৱা? যাত্ৰা খুবেই ভাল আছিলে। ৰাজ্যৰ যিকোনো সমস্যাৰ সৃষ্টি হ'লে আমি ৰাইজৰ লগত থাকিম আৰু আমাৰ সংস্কৃতি जोङो मोजांखौनो जों बुंनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बिक्रम दैमारिया सासे दालाल अब्ला सेम टाइटेला नोंथांनावबो गोलैयो, नोंथाङाबो सासे इउपिपिएलनि दालाल। जोङो दिनै इउपिपिएल सरकाराबो दिनै एख' खामानि मावनो हायाखै। स' खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, फिन खनसे आंनि हेल' एस पि ब्लगाव बयखौबो बरायनाय थाग्रोबाय। स' दिनैनि टपिकआ जागोन नैबे जोंहा रंगुल आदा रंगुल बर' बेनिफ्राय बिक्रम दैमारि बिथां। स' सानैनि गेजेराव मोनसे ससियेल मिडियानि थ्रुयै डिबेट जालायनायखौ नुनो मोनदों। एन्ड थारैनो बाख्नायथावना, सानैबो मोनसे इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे मोजां इन्सपिरेसन होननानै आं सानो। स' बिथांमोननि श'सफोरखौ नायोबा, मिडिया पर्टेल निउसाव श' खालामनायफोरखौ नायोबा जोबोद मोजां मोजां खोथाफोरखौ जों खोनानो मोनो। नाथाय बिनि गेजेरावनो मोनसे सोंथि खालामनो लुगैदों रायजो राजा नोंथांमोनखौ। थारैनो रंगुल बर' बिथाङा जि भइस होदों मोनसे बिक्रम दैमारि आदानि सायाव, स' नोंथांमोननि राया मा? जायखिजाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बिनि सिगां आंनि रायखौ आं फोरमायनो सानदों। दा रंगुल आदाया बुंदों बिक्रम दैमारिया बहानिफ्राय फैनानै बोरैहाय दिनै खोथा बुंफैदों, बर'नि गेजेराव गुलाय गुजाय आलाय सिलाय लाबोनायनि मोनसे बाथ्रा बुंदों होननानै बिथाङा बुंदों पर्टेल निउसनि थ्रुयै। नाथाय आं सानो बिक्रम दैमारि आदाया जुदि बिदि बुंदोंब्ला आं सानो रंगुल बर' आदाया नोंथाङाबो बिदिनो सेम खोथाखौनो बुंदों। मानोना नोंथांनि बेकग्राउन्डखौ नायोबा नोंथाङाबो मोनसे दालालि सिस्टेमाव खामानि मावगासिनो दं। जेरै नोंथाङा बुंदों बिक्रम दैमारि आदाया बिपिएफनि दालालि मावदों होनना बुंदों, ना सोरनि दालालि मावदों होननानै बुंदों। नाथाय नोंथांखौबो सेम कुइसन सोंनो लुगैदों आङो आंनि चेनेलनि थ्रुयै, आरो आंनि पइन्ट अफ भिउसो दे बेयो। स' नोंथाङाबो बुंदों नोंथाङाबो सासे इउपिपिएलनि सोद्रोमामोन, बेनि उनावहाय बनस'आव फैबाय, आरो बनस'नि उनावहाय आरो फिन इउपिपिएलाव थांफिनबाय। स' मानि थाखाय बेबायदि सासे मानसियानो ओरैनिफ्राय ओरै बास्लाय खोथाफोरखौ पजिसनखौ सोलाय बारनो गोनां जादों? स' आं सानो बेबायदि मानसिया मोनसेल' थांखि थायो, माबा मोनसे लुबैनाय बा गांनाय दङ बेहा। थारमाने इउपिपिएलाव जेब्ला दंमोन बिथाङा मोजां सुबिदा मोनासै, दा नायफिनजायासै ना खबरानो लाजायासैथाय। स' बेनिखायनो बिथाङा मिडिया मोनसे पर्टेल गावनि आरके लाइभ मोनसे श' खुलिबाय, पर्टेल निउस बायदिहाय खुलिनानै गोबां दैदेनगिरि गोबां लिडार्सफोरजोंहाय थांनानैहाय डिबेट लाबोदोंमोन। स' जोबोद बाख्नायथावना जादोंमोन, जों मोजां मोनदोंमोन जे बिथाङा थांनानै गोबां लिडार्सफोरखौ डाइरेक्टलि फेस टु फेस मिट खालामनानै बिथांमोनखौ सोंथि खालामदोंमोन, आरो बेनि बहुद मोजां रिजाल्टबो फैनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय उननि समफ्रावहाय नुबाय मा, बिथाङा बनस'आव जयेन जायो, बनस'आव जयेन जाखांनायनि उनावहाय आरो फिन बिथाङा एक्सिडेन्ट जानो गोनां जायो नामा मोनसे समाव, बेनि उनाव गोबाव सम बिथांखौ नुनो मोनाखैमोन जों। एन्ड साडेनलि बेनि उनावहाय बिथाङा इउपिपिएल दोलोनि इयुथ्सफोरनि स्पक्स पार्सन जानानै मिडियानि थ्रुयै आरो बुङो बनसुखौ गारबाय होननानै। स' बनसुआ मोनसे स्टुडेन्ट इउनियनसो। स' बेवहाय नोंहा थाब्लाबो नोंहा जुदि हारिनि थारैनो खामानि मावनो सानदोंमोनब्ला नोंथाङा बेयाव थानानैबो मावनो हायोमोन। नाथाय नोङो दिनै इउपिपिएल दोलो बायदियाव हाबनानैहाय नोङो जाथिनि फारसे बोरै सिन्था खालामगोन, आं बेखौसो सोंनो लुगैदों नोंथांनाव। स' नोंथाङा दि गिदिर बाथ्रा बुंदों जे बिक्रम दैमारिया सासे दालाल, अब्ला सेम टाइटेला नोंथांनावबो गोलैयो, नोंथाङाबो सासे इउपिपिएलनि दालाल। स' बेबायदि गावजों गाव सोंखारिलायनाङा, बेयो जोबोद गाज्रि जादों। एन्ड इयुथ्सफोरनि थाखाय नोंसोर सानैबो मोनसे इन्सपिरेसन जोंनि थाखाय। स' जेरै हायो नोंथांमोना इन्डिभिजुवेलि जानानै खामानिखौ जोबोद मोजाङै मावलांनो हायो, खिन्थु बेबायदि गावजों गाव सोंखारिलायबाय थाबा जोंहा एख' मुलाम्फा जानाय नङा। मानोना दिनै जोंनि गेजेराव गोबां जेंना जेंसि फैनानै दङ। हानि खेथ्रआवनो बुं, लेन्ड एभिक्सनखौ लानानै बा पलिटिकेल सिनारिअखौ नायोब्ला जों टटेलि जोङो फेइलियर जादों। थारैनो बुंनांगोन जोङो दिनै इउपिपिएल सरकाराबो दिनै एख' खामानि मावनो हायाखै। 100% ट्रु। जायफोरा खोथाखौ बुजिदों बिथांमोना सापर्ट खालामगोन। एन्ड नंगौ बिपिएफआबो दिनै अपजिसनाव थाब्लाबो अपजिसननि रलखौ जिबायदि मावनांगौ बेबायदि मावनो हायाखै। आरो जों थारैनो बुंनो हायो दिनै जोंनि बिटिसिआव रुलिं पार्टिनि अनगा अपजिसननि एख' रल गैखाया। मानोना
जाय रुलिंआव थायो बिथांमोना जाय एग्जिकिउटिभ मेम्बार नङागौ माने नोङो MCLA सासे जानानै बेखौ खामानि मावनोबो हाखाया, बेबो सैथो। स' बेफोरबायदि जेंना जेंसि दङ। जोङो बेफोरखौ गावजों गाव नांलाय खमलाय जानायखौ दोनथ'नानै गुबुन फारसेथिं नोजोर होनानै नायोब्ला जों दिनै गुबुन जाथिजों जोङो माबायदिहाय गादब जागासिनो दङ। स' डेलिमिटेसननि खोथाया जालांबाय। डेलिमिटेसनाव गोबां आसा खालामदोंमोन, बे थारैनो सैथो। नाथाय जोङो बेबायदि नाम सोलाय सोल'जों जोंहा एख' गोजोननाय गैया आरो रावबो बर' रायजो राजाफ्रा बेखौ गोजोननाय गैखाया। स' बेवहाय लरेन्स इस्लारि सारा मोनसे बोरैबा गोजोननाय फैदों होननानै बुंनाय मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन निउसाव। स' बियो थारैनो मा साननानैहाय बुंखो बिथाङा, स' बेखौ जोङो मानिना लानो हायाखै दासिमबो। एन्ड दिपेन बर' साराबो एबसुनिफ्राय अकस्मातनो थारमाने बोरैबा गोजोननाय गैयि बाथ्राखौ बुंदों। स' बेयो जोबोद बाख्नायथावना। स' बेबायदिनो जुदि सिगांनिफ्रायनो साननानै मोजाङै गोथौयै साननानै मावबोनायमोनब्ला दिनै थारैनो जोङो डेलिमिटेसननि जि प्रसेसमोन बेफोराव जोङो खिजानिबा दिनै 10टा ST सिटखौ मोननो हागौमोन बिथां बुंनाय बायदिहाय। नाथाय बेबो जायासै आरो थारैनो बिथाङा मिथिनांगौ जानांगौ जे सरकाराबो गुरुत्थ' होथाराखै होननानै बेवहाय माने सरकारनि डाइरेक्टलि आं थांनाय भिडिअ'आव बुंदोंमोन। डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि माने बिथांमोननि आखाइ थाखायो। स' आरो एभिक्सननि खोथाखौ बुंनो थाङोबा नै दा नब हिरा सरनिया MP बिथाङा बुंदों जे एभिक्सन खालामनो जुदि सरकारा थाङोब्ला बेयाव बिथाङा गसंथेगोन होनना बुंदों। स' बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि थाखाय। थारमाने बिथांमोना एभिक्सनखौ जाहोआ, जुदि प्रसेसआव दङब्ला जाथारनांगौ। मानोना जोंनि बर'फोरनि हाया न' बां जेब्ला एभिक्सन खालामजादोंमोन अब्ला जों नुनो मोनो जे बेयाव गसंथेग्रा सासेबो गैयामोन। आनखि जोंनि मानगोनांनै रनजित EM बिथाङाबो उल्थाहै गावजों गाव माने आबो बुंदोंमोन जे बिथांमोना BPFनि सापर्टार्स। स' बिथांमोना BPFनि टाइमाव थादोंमोन। जियानो जा BPFनि टाइमाव थानो मोन्दों, गोजोनथाव बाथ्रा। बिथांमोना थानो जायगा होदोंमोन। नाथाय किसुमान खामानि थालांदों, बेखौ नोंथांमोना मावफुंना होनांगौमोन, अब्लाना रायजो राजाफोरजों अनसायजागौमोन। नाथाय रनजित साराबो बिथाङाबो एसे बोरैबासो बुंनायखौ जों नुनो मोन्दों बै समाव जेब्ला चिरां जिल्लायाव बर' गामिफोरखौ एभिक्सन खालामो आरो गुवाहाटियावबो माखासे एभिक्सन जालाङो। बेयावबो सरकारनि फारसे जों एख' प्रेसार होनायखौ नुनो मोनाखै। स' बेवहाय गोबां इन्डिभिजुवेलि अर्गेनाइजेसनफोर थांदों, सोरबा हारसिं थांदों। बिक्रम दैमारि आदायाबो थांनानै जोबोद मोदै गलायनाय बिसारा बेबो खबर लाहैदों आरो रंगल बर' बिथाङाबो थांदों। स' बै समावनो जानांगौ एक्सटेन्ड जादोंमोन होननानै। स' मोजां मावदोंमोन बै समाव। नाथाय दिनै मा जाखो? मानो दिनै खोथा बाथ्राफोरा सोलायनो हमखो नोंथांमोननिया? इलेक्सन खाथि फैनायखाय नोंथांमोननि रावफोरा गासिबो चेन्ज जानो हमदों। स' बिदि जानाङा। स' इयावहाय जों रोखा रोखायै नुयो जे न' डाउट सोरबा गाज्रि मोनबा मोनदोंसै। आं सिदा खोथा बुंनो नागिरदों, UPPL सरकाराबो दिनैनि दिनाव एख' मोजां खामानि मावाखै, बे रोखाखा। मानोना दिनै CM सार बिथाङाबो CM जोंनि मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो BJPनि फंसेबो उल्था बुंनो हाया। मानोना बिथांमोनजों एलायन्स गभर्नमेन्टआव दङ। माबा मोनसे जोंनि बर' हारिनि बा ट्राइबेल्सफोरनि एगेन्स्टनि माबा मोनसे खामानिफोर दंबा बेखौबो बिथाङा दिनैनि दिनाव बादा होनो हायाखै। स' बेनि जाहोनाव गोरलैयैहाय दिनै सेन्ट्रेल पार्टिया दिनै जोंखौ रुल खालामगासिनो दं, अभार रुल खालामजागासिनो दं जोंनि UPPL गभर्नमेन्टआ। थारैनो जुदि CM UPPLनिफ्रायबाबो गासैबो पावार एन्ड फांसन्सफोरा BJPनि आखायावसो दं बायदि होननानै जों सानो। स' बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनिसाय आरो मा दुखुनांथाव बाथ्रा दंबावो? लकसभा इलेक्सन फैगासिनो दङ, नाथाय बेयावबो जोङो डाउटफुलसो। जुदि जोंनि थासारिया दासिमबो बेबायदिब्ला जोङो मा आसा खालामो नोंथांमोननिफ्राय? स' बिदि जाथारनाङामोन। एन्ड समाजनि गेजेराव गोबां जेंना जेंसि जाबोगासिनो दङ, जागासिनो दङ। स' बेफोरनि फारसे कन्ट्रल फैयाखै। एन्ड गोबां सेस्था खालामगासिनो दङ इन्डिभिजुवेलि किसुमान जोंनि गेजेराव माखासे अर्गेनाइजेसनफ्रा। नाथाय सरकारा जुदि गोसो होआब्ला बेयाव साक्सेसफुल जानायखौ जों नुहुरा। मानोना फाइनान्सियेल खोथा फैयो समाव। एन्ड सरकारनि फारसे जुदि गोख्रों मोनसे स्टेटमेन्ट बा गोख्रों मोनसे इनिसियेटिभ लानायखौ जों नुनो मोनाखै। स' लायोब्ला थारैनो जों माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो हाथारगौमोन होननानै आं आसा खालामदों आरो। स' बेवहाय रंगल बर' आदा आरो बिक्रम दैमारिनि गेजेराव जि डिबेट जानांगौ होननानै रंगल बर' आदा जे बुंदों, जानांगौ। जायोब्ला जोंबो नुगोन समफोराव सोर सैथो सोर नंखाय। नाथाय नोंथांमोननि जि मिडियानि थ्रुयै मेसेज हरनाय रायजो राजाखौ जों जोबोद मोजां मोनोमोन, नायोमोन, नोंथांखौबो नायोमोन, सानैखौबो नायोमोन।
नाथाय बेवहाय दिनै रंगल बर' आदाया बोरैहाय बुंनो हाखो जे बिक्रम दैमारिया दालाल होननानै नाथाय नों निजेखौ नायनो बावबाय नामा नोंबो सासे दालाल होननानै नोंथाङाबोथ' UPPLनिमोन UPPL जानानै बनस'आव हाबदों बनस'निफ्राय आरो UPPLआव हाबदों स' नोंथाङासो एसे गोजौ लेभेलसिम थांबाय नामा दालालनि खेथ्रआवहाय आं बेखौसो बुंनो सानदों खिन्थु बिक्रम दैमारि आदाया दिनैसिमहालागै जि बिथायाव दङ जि फाउन्डेसन खालामबोदोंमोन बेयावनो दङ एन्ड बिथाङा अब्लाबो निउट्रेल जानानै माखासे खोथाफोरखौ फोरमायनो नाजायो स' बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा जे पार्टिखौ साइडआव दोन्थ'नानैहाय रायजो राजानि खोथा सानदों स' बियो जोबोद बाख्नायथावनामोन नाथाय नोंथाङा इनडाइरेक्टलि माने बिथांखौ डाइरेक्ट पार्टिनि एजेन्डा लाबोनानै माखासेफोरखौ फुस्लायनो नागिरदों होनना बुंदों अबभियासलि पार्टिनि थ्रुयै बेयो बयनाबो सेस्था थागोन नोंथाङाबो दिनै बेखौनो एखे सेस्था खालामदों बिथांनि एक्टिभिटिसफोरखौ लानानै दिनै मिडियानि थ्रुयै मोनसे एटेनसन मोननो थाखाय नाजानाय बायदिखौ नुनो मोनदों स' बिक्रम दैमारिनि माखासे मोजां खामानि मावनायखौ नुनानै नोंथाङा माखासे ससियेल मिडियानि थ्रुयै बिबुंथि लाबोनायखौ नोंथाङा एसे बाजानाय बायदि खालामदों माने नोंथाङाबो बिनि थ्रुयैनो ससियेल मिडियायाव मोनसे एटेनसन लाबोनो नागिरदों स' बेयो जोबोद मोजां बाथ्रा नोंथांनि थाखायबो स' जों नायदों नोंथाङा दिनै बिक्रम दैमारिनि मुंखौहाय लानानै दिनै ससियेल मिडियायाव दिनै एटेनसन मोनसे फैदों स' जोंबो बिनि थाखाय नायफ्लांबाय नाथाय नोंथाङा मोनसे एसे गाज्रि स्टेटमेन्ट होलांबाय दालालि होननाय बाथ्राया स' नोंथाङाबो UPPLनि दालालि बिदिब्ला स' बेसेनोसै बिदि जालायनाङा गावजों गाव एन्ड हायोब्ला बयबो ज' जाजाय जानानै 2024आव बोरै जोंनि बर' मासि जोंनि ST जि रिजार्भ सिट दङ मोनसे बेखौ देरहाहोनो थाखाय नाजायो स' बेखिनिखौनो खावलायबाय रायजो राजा नोंथांमोनखौ गावनि गोसो बायदिहाय गावनि गोसोनि इस्साजों सब बिथिङाव नोजोर होलायनानै बबाव मोजां जागोन बेखौ डिसिसन लानानै गावबा गावनि रावनिबो प्रेसाराव फैयालासे भटखौ थुयो बेनि थाखाय आं खावलायबाय जोबोद गोबाव सम दंबावो आरो साननो थाखाय स' साननो हागोन बिजिरनो हागोन एन्ड थारैनो सोरनिबा प्रेसाराव फैनाङा आं अलरेडि थांनाय भिडिअ'आव फोरमायखाबाय स' बिसोरनोसै गोजोन्थों दिनैनि थाखाय आं भिडिअ'खौ बेयावनो फोजोबबाय